Hello रायजोफोर आंनि गोदान ब्लगाव साफ्रोमखौ बरायग्रोबाय दिनै आं नै किम्स लानानै दं मानो होनबा नै फैसा नामा बिलाय फैसा नामा रायजोफोर बुंनो हायो नामा बेनि थाखायनो दाखालि ओरै खारलाय जाबाय जोंहा पार्सेल बया ओरैनिफ्राय ओरै सिटिबाय थाबाय आरोना दा मोनमारबाय ओमफ्राय मोनसे दङ एम केफिननि जा गिलिरजा गोबां बायथा बुस्थु दं बेवहाय buy one get one free होनदों दा खोन्थागोन र' मोजाङै बेखौहाय माबाना लाग्रोनोसै नै मा दैयो वाव वाव है आं वाइट नांगौमोनलै नै माबायो मा होनो hanging pot आरोना hanging flower pot जिन्ज्रि गोनांलायखौ अर्डार खालामदों आं एबार नैबेयावहाय न'आवहाय एसे hanging खालामसै माने फ्लावार बोरमा जायो नालाय जोंना वाव नै मोजांथार ब'दि खानाया मोजांथ' दे मोनसे देखायनाय दे माबायदि मोनसेया नै ब्लु वाव मोजांथ' बास्केट बायदि नै दा नैबे जाहैबाय एम केफिननि आरोना बेखौबो देखायनोसै नोंथांमोना एसे बायनो गोसोबा नोंथांमोनाबो इउज खालामनो हागोन आरोना आं बहुद मोजां मोनदों इउज खालामनानैहाय ओंखायनो आं अर्डार खालामहरबावबाय आरो खनसेबाव बे जाहैबाय आयु माथो लिमिनजोबदों दख'ना माफ्रानो नै फुं खोन्थाथां माथांसो माथो नै नोङो प्लास्टिकआ बिदि जानाङा ना सोरबा फुंखुमाबाय नामा माथो अदलाबायदों नै नै नांलाजोब्बाय सोरबा खेंदोंमोनदां मोदोमजोब्बाय मोदोमदों ना इयो बेखौ बिहरबाय आं एबारहाय आं सिगां इउज खालामनाया माबामोन रासबेरिनिमोन ओमफ्राय बे मा बुस्थु ब्लुबेरिनि बिहरबाय आरोना थिगानो गोथाव $3.99 बे नैबे बडि स्क्राब आरोना बे बडि स्क्राबा जाहैबाय माबा $4.49 मोन $4.49 एम केफिनि बडि स्क्राब बायनायावहाय बे फैसाखौ लायाखै फ्रि बे फ्रि लादों औ ओमफ्राय नैबे जाहैबाय ग्रिन टिनि आरो ओमफ्राय आङो नांजोबबाय आंनाव नैबेखौ बायदों आरोना बे मोनायाव फुननायनि आरो सिथर खानायनि ओमफ्राय नै ग्रिन टिनि नाइट जेल ओमफ्राय बेखौ बायनायाव बेखौ फ्रि बिनि फैसाखौ लाबाय बिनि फैसाखौ लायासै बिनिया माबा दंमोन $3.99 मोन नै बे फ्रि बेबो $3.99 बेबो फ्रि जादों आरोना ओमफ्राय नैबे फ्रि मोनदों नैबेखौ फ्रि मोनदों नै फेस वास बे फ्रि माने उमुक 1000नि गोजौ बायबा फ्रि मोनो आरो ओमफ्राय नैबे फ्रि बे नोंनि फेस स्क्राब नोंखौ स्क्राब खालामसैब्रा एसे साफा जायोनि बेनो आरोना खिन्थु नैबेखौ असायसोमबाय आं गोलैजोबनायखौ बेखौ नै जोंना बिबार जा मोदोमदों नैबे नै आइ होनायालाय नैबे उदालगुरिनिखौ दाखालि लाबोनाया बारबाय नै जा मोजां जासमिन ना मा नामलाय माबा फामिनि माबासोमोनलै बियो जासमिन बायदियानो आरो जा मोदोमो ओमफ्राय नैबेनि बिबारखौ हाना होबाय आंनो थफिजोब्बाय आराम पिंक कालारनि गोमो जोंना बिबार बागाना नै मामि गायनाय बरिया थाखाय जोंना वाव बरिया जाबायलै इयो ने ओमफ्राय दा माबाखौ खाहैनोसै बिबारखौ जोंहा गायनो नैबे माथो बेबो गुफुरखादा आंसो दा फिसा फिसा सेफायनानै गायहैनोसैब्रा ना गुफुर दायो गाहाय खानि र' नै थुनु नै थुनु नायदों नै बिबार खानायखौ नायदों नों नै पापा गुफुरखौ दावदुमखौ खानोसै ओमफ्राय नै बिदिखौबो खानानै होदेरनोसै गुफुरखौ गुफुर मिक्स खालामना होनोसैब्रा गुफुरजों गुफुर ने आयौ एमब्राबायबाय नै ए फैदो बिबार खानायदों नै बिबार खानायदों आयौ नै आखाया थफिनोसो खानांगौ र' बारनायनि
मैगं खानाय बायदि खालाम लांबाय लां आयै लांफैदोलै गिबलायसै सान्दुं गोसायाव नै लांफैदो आङो बेखौ खानो नागिरदों इयो फेन्टाव जिरायहोबाय आं नै नैबे गुफुर आरोना गुफुरखौ एक्सट्रा गायगोन आङो ओमफ्राय गलाब एक्सट्रा गायगोन गलाबखौ एवलायनोसै फैदो नैबे गलाबा बार खादों नायलायनो आयो नैबे गोजाखौ लाबाय नै बिदि कालारा एसे जारे जायो आरो नै बे गुफुर जायो गुफुरना बे गलाबनि बे बेखौ एक्सट्रा लानोसै माने आङो पट मोनसेयावहाय बेलेग कालार गाया आरोना गोमालांजोबो ओंखायनो बेलेग गायला आङो एखे गायगोन आरो नैबे पिंकखौ लाबाय बे वाइट जाबाय आं लांगोन आं पिंकखौ लानोसै हनैखौ देखायनो बरिया बारखादों बारहांखौ लानोसैब्रा ने बारहैनाय ने दालाय थांजोबखाय ने दालाय थांखाय ने लानोसै पिंकखौहाय जेराव बिबार थायो बेयावहाय सिखिरि फैयोना दा जोंनाव सिखिरि फैदों आरो नै एलाय सिखिरि वाव बिथिंहाय रज'जोबसिगोन आरो बियो बेगर गारना फैनायसिगोन बेनो रज'जोब्बाय बोरमा खि हासारसो होबावो जाहैदों मालायफोरनि मोसौ खि होयो एने बोरमा खिसो होबाव जाहैदों ओइ मोजां हो दाउखिसो होखालांबाय ना माथो बाबो दाउखिलाय अरजायालै हासारसो दाउखियाबो मोजां हो हनै थोबाय दा है उनाव होदेरगोन ना नांगौबा हाय बोरमा खोमोनसेयावनो दंजोबो नै जाबाय एबारनिफ्राय खन है ग्ल'भ्स ओंखारोना आखाइयाव ग्ल'भ्स गाननाय मानि गानदोंलै ग्ल'भ्सखौलाय होमबाबो ओंखाम जायोना आथिं मानो गानदों नों ग्ल'भ्सखौ दे खनदो दे बे फिसाया नै गोलैलाबायनाया ग्ल'भ्स गाननानैबो मुगैबावबाय दालै दांदोब्रा दे मानोथो ग्ल'भ्स गानखो आखाइयाव रब्रा दा बिबार गायनायावसो दांगोन दा दांनांखागोन माथो नों गोबानो ओंखारलाङोहाय बे मा नैबे बिबार वाइट बेलांथ' बिबार बेयो दिन्दां मानलाग्रासो बेयो येल्ल' गायनोसै नामा हा नोंसो माबायदि गायो गायना होदो दे येल्ल' मोनसे बेरखांगोन नै है हेल' समायनाय नङारा इयो बेरगोन इयो औ इदियावसो बेरगोन बेवहाय वाइट होनसै वाइट औ वाइटखौहाय एसे सुस्रांनांगौ है जमा गायखेर खेबसेनो थैगोन बिदिबा थांगोन दा ना थांनाय नङा थाङोबा सुस्रांनांगौ होमबासो ओंखारोना माबाया थांगोनथ' थांखायोलै बे गायब्लानो थांखायो दा बेलथायनो हागोन दाउखिया मोनामदों बोरमा दं नजखाबाय बोरमा खियावनो थुसोबखाबाय आं दे रायजोफोर फाल्लाया जाबाय फाल्ला बायदिसो मोनखाबाय माथो खयैनो जादोंना नैबे ओरैसो जानांगौमोन इयो जाबाय बिसिबरा नै ओंखारसै एसे हरदों ए आदसा खालामसै आरोना जाजोब्बाय नै ओमफ्राय दायो नैबेखौहाय आङो बे गोलाव गोनां नैबे दिन्दां जाग्राखौहाय मोननैल' होबाय गोजायावल' नैबे दरखं मोखां होनो थाखाय आरोना ओमफ्राय बाखिखिनि मोनसे सिंगोल कालार होजोबदों आङो मानो होनबा मिक्स खालामना दा कालारा मोनसे ना मोनसे गोमायो ओंखायनो माबाबाय आरोना मोनसे सिंगोल कालार गायजोब्बाय बेखौ आलायनोसै बेवहाय मोनसे दंखायो नामा गाजोला हागोन हाया नालाय मा so cute दै होनो बावबाय देवदो ओरैनो जाखायना देयालाय हरदो दैया ए जाहैबाय नै जायाखै नैबे दाननांगौ फैसा औ जाबाय अके वाव समायदोंथ' आंनि फारसेथिं गोनांसै दायो बेयावबो दंखायो हनै गाजोल गोनांखा नाङा दा इयो ना नांहैगोन नांनाय नङा खोमा नायनि है नाङा आरामसे नायनि गोसा नांना नाङा माथो हायथु गोसा नाङा
लुलांबाय बेखौ बोरै बनायनो गोजौनिखौ दा हरनोसै गाखोनानै बेन्सआव सियाराव नै लोगोफोर नायदो वाव समायना समायाखै कमेन्टआव खोन्थाहरदो दे आरो बे बिबार बारबा साबसिन नुबावगोन ना होमबा आरो देखायबावगोन नोंथांमोननो नै बेवहाय रायजोफोर दिंदां फारदां होबाय आङो फैथोंसै एसे बरिया दाउसा आथिंखौ मिक्स खालामना होबाय मोनथाम कालारनिबो ओमफ्राय इथिंबो नै बेयावबो बिदि होनांसिगोन दैखौबो होना लायासै दहायनो अन्थ'नो गिसि खालामनो हाया एबारसो नुसिगोन एबार येल्ल'आव वाइट कालारनि जाजोबसिगोन फुल वाइट ओमफ्राय बेयावहाय बेजोंहाय येल्ल'आ बेरगोन होननानै येल्ल' होजोब्बाय फुल येल्ल' ओमफ्राय बेयावथ' खिथाखाबाय दिन्दां फारदां गोलाव जासिगोन बेयो गेट बायदि ओरै मोनसे ओमफ्राय बेबो एखे आरोना एखे मोजाङै होबाय बैजों ओरैहाय बेनोसै लोगोफोर The next day. नै रायजोफोर मैया गायनायनि माबाया बिबारा बारबायबो आरोना नै हनै नुदोंना ओइनै बारजोब्बाय ओइनै थफि दंखायोमोन नालाय थफिनाया बारबाय आरोखि ओमफ्राय नैनो गोमोमोन नालाय गोमो बारबाय ओमफ्राय नैबेनो आं माबा बारनायनि होआखैना ओंखायनो बारजोब्बाय नैबेनो रेड मोनदा पिंक बेनोबो बारबाय ओमफ्राय नैनोबो पिंकमोन नै थफानो बारबाय आरोना जा मोजांखा